बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि मावखुलिखौ दिनै बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि बोरिमाखायाव बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि मावखुलिखौ दिनै बेखेवबाय। बेखौ बेखेवनानै होयो DAO दुलाल दास बिथाङा। मावखुलिखौ बेखेवखांनाय लोगो लोगोनो आबादारिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल लानाय जायो। सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आबाद बिगियान केन्द्रनि गाहाय दैदेनगिरि उत्पल ज्योति शर्मा बिथाङा। बाहागो लाना बिथाङा आबादारिफोरनो गोजौ थाखोनि बिदै दिहुननो हानाय इटालियान हादरनि इटालियान बेरे लाबोनानै होफैगोन आरो बेरे फिसिनाय, मैखुन बानायनाय बायदि बायदि आबादनि प्रडाक्टफोरखौ दिहुननाय जागोन होननानै फोरमायथियो। लोगोसे दिनै मावखुलि बेखेवनाय समाव ओनसोलनि गोबां सुबुंफोरा थुबुर जाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैदों। आसलते मैं खूबेই সুখী আজি, कारण এইকাৰণে যে যি সময়ত আমাৰ জীৱন আৰু জীৱিকাৰ সংগ্ৰামত ব্যস্ত থাকি যুৱক যুৱতীসকলে নিজৰ স্বগৃহ ত্যাগ কৰি পেলাই বহিৰাজ্যত গমন কৰা আৰম্ভ কৰিছে, সেই সময়তে আমাৰ এই বৰিমাখা অঞ্চলৰ বাক্সা জিলাৰ বৰিমাখা অঞ্চলৰ বহুতো ডেকা যুৱক যুৱতীয়ে এনেকুৱা এটা কৰ্মসংস্থান হাতত তুলি ল'বলৈ আৰম্ভ কৰিছে বা সংকল্প কৰিছে, যিটো কৰ্মসংস্থাপনৰ জৰিয়তে তেওঁলোকে নিজে স্বাৱলম্বী হোৱাৰ উপৰিও বা নিজে আত্মনিৰ্ভৰশীল হোৱাৰ উপৰিও বা তেখেতসকলে আন 10 গৰাকী যুৱক যুৱতীকো মানে কি কৰিব পাৰে, আত্মসংস্থাপনৰ এটা পথ দেখুৱাৰ এটা প্ৰশস্ত মানে উলিয়াই দেখুৱাইছে। যিয়ে নহওক বাক্সা জিলাৰ যিটো আমাৰ FEC মানে বাক্সা এগ্ৰ'ফেড ফাৰ্মাৰ প্ৰডিউচাৰ যিটো কোম্পানী গঠন হৈছে, বিশেষকৈ এইটো মূলতঃ কাম কৰিব হানিবিৰ ওপৰত হানি মানে মৌমাখিৰ বা মৌ ৰসৰ ওপৰত মানে বিশেষকৈ কাম কৰিব। তো সঁচাকৈ আমি যদি বাক্সা জিলাখনৰ পৰা যিটো জৈৱিক আমি যিহেতু এতিয়া জৈৱিকৰ খাদ্যৰ অনুসন্ধানত থাকোঁ আৰু মৌমাখিটো প্ৰায় ধৰক 80-90% মানে কি জৈৱিকভাৱেই মানে প্ৰস্তুত কৰা হয়। আৰু এই যদি সঁচাকৈ আমাৰ বাক্সা জিলাৰ এটা লেভেলত বাক্সা জিলাৰ নামত যদি আমি FECটোৰ যোগেদি বিভিন্ন দেশৰ বিভিন্ন ৰাজ্য বা আমাৰ পৃথিৱীৰ চুকে কোণে বিভিন্ন প্ৰান্তলৈ আমি ইয়াক পঠাব পাৰোঁ, আৰু তেতিয়াহ'লে নিশ্চয় মানে কি হ'ব, আমাৰ জিলাখনৰ লগতে আমাৰ ৰাজ্যখনো মানে কি হ'ব, এক সুনাম কঢ়িয়াবলৈ সক্ষম হ'ব। আৰু মই আশা ৰাখিছোঁ যে বাক্সা জিলাৰ আমাৰ বহুত মানুহ কৃষিজীৱীয়ে, মই প্ৰথমতেই কৈছোঁ যে আমাৰ বহুত লোক জীৱন আৰু জীৱিকাৰ সন্ধানত কি কৰে, ৰাতিপুৱা সূৰ্য উদয় হোৱাৰ পৰা সূৰ্য অস্ত যোৱালৈকে কৃষি ক্ষেত্ৰতেই মানে জড়িত হৈ থাকে। গতিকে এই যিটো আজি আমাৰ উদ্বোধন হ'ল, এই উদ্বোধনৰ যোগেদি এই অঞ্চলটো নিশ্চয়কৈ মানে কি হ'ব, উন্নতি হ'ব বুলি মোৰ আশা থাকিল। गिबियावनो बयनिसिम खुलुमनाय थाबाय। बे जोंना बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेड बे गभर्नमेन्टनि माबायावनो आन्दारावनो रेजिस्टार जागोन। बेनिफ्राय गभर्नमेन्टआनो 3 बोसोरसिम जोंखौ नायगोन आरो बे जोंना हानि स्पेसियलिस्ट माबा जागोन, बेरेमोदैनि सायाव खामानिया। एक्सुवेलि जोंनि जिथु माने फार्मार्स दं, फार्मार्सफोरखौ जोङो बेयाव इनभल्भ खालामनानै मोजां आदब खायदाजों माने बेरे फिसिहोनाय। आगोलाव माने जोङो मा होनो, जोंनाव आसामिस बेरे सेरिना इन्डिका बे बेरेखौ फिसिबाय थायोमोन। बेनि जोहै जोङो माने बहुद खम माने फिथाइ मोननो हायोमोन आरो दाहाय जोङो एसे हाइब्रिड टाइपनि बेरे लाबोगोन। बे जाबाय बेरेया इटालियान बेरे, इटालि हादोरनि। बेनिफ्राय जों बेनि जोहै बे बेरेनि जोहै गोबां बिदै मोननो हायो होननानै जोङो मोनथिनो मोन्दों। दासिमबो जोंबो ओरै मावफेरथ'वाखै, जायखिजाया मावगोन। बेनिफ्राय बेयाव मथा मथि बोसोराव जोङो 30 to 40 लिटार्स मोननो हायो ओरै मोनथिदो। जोङो जा ट्रेनिं लादों बेयाव मोनथिदों। बेनिखायनो जोङो बे हानजानि जोहै बे एग्रिकालचार माबाया जोंनि बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि जोहै जोङो बे खामानिखौ मावलांगोन होननानै सानदों। आरो बेल' नङा, लासैनो जोङो गुबुन गुबुन खामानि मावलांगोन, मासरुम सासरुमनिबो। दासान्दि जोंनाव ओरैनो मानसि थिसननाय सोलिगासिनो। अलरेडि जोंनियाव फार्मारा मथा मथि 160 जन जाखाबाय। बेनिफ्राय जोङो आरो बारायबावगोन। जोंनाव दा मुं थिसननाय सोलिगासिनो। नोंथांमोना जुदि बेयाव जयेन जानो गोसोब्ला बेयाव जयेन जाफैनो हागोन। लोगोसेनो गभर्नमेन्टनिफ्राय जा सुबिदाफोर दङ बेखौबो नोंथांमोनाबो लानो हागोन। नोंथांमोननि जे आबुं थं बेखौ फोरमायनो हागोन माने आबुं थं जोंनि आबुं थङा जाबाय, जोंनिया हेड अफिसानो जाबाय दा बोरिमाखायाव दङ।
जाय आंनि मबाइल नाम्बारखौबो लाजागोन 8329259336 औ आरो बे मोनसेयाव जुदि नाङाब्ला 8099154065 बे नाम्बाराव कल खालामब्लानो जाबाय बे आंनिनो नाम्बार दा जोंनावथ' ओरैनो फार्स्टलि हानियानो सोलिग्रोगोन हानिनि सायाव बेनिफ्राय जोङो मासरुमखौ एड खालामलांनो सानदों बेनिफ्राय बिदिनो जोङो बायदिसिना माबायाव एग्रिकालसार सेक्टराव रेजिस्टार खालामनांगौ दङ मोनसे बेखौ खालामना लानानै जोङो जोंनि जिखिनि आबादारिफोर बिसोरनो खायसे मोजां मोजां बिधान होफैनो थाखाय जोङो नाजागोन हासार हायो बिधान हायो बेफोरबायदि होफैनो नाजागोन आरो लोगोसेनो आरो जोङो खायसे ट्रेनिं होनो सानदों मानसिफोरखौ जाय खामानिखौ रोङा माने रोंगौब्लाबो मोजाङै मावफुंनो हाया खायसे जोंनाव बिनि थाखायनो उनाव गोग्लैसोना दङ जेनेबा खायसे माइआ बहुद इसे माबायावनो जेनेबा बिगासेयावनो बहुद माइ होग्राबो दङ खायसे माइआ जोंना बहुद खम होयो बेफोरबायदि जोङो जा हायो बेखौ नाजालांगोन आरो माने आबादनि सायावबो गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256 मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन